खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थिनि खौरां आरो बे राजखान्थिनि खौरां होनना बुङोब्ला बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दानावनो जानो थांगासिनो दं आरो बेनि सिगांनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गाव गावनि दोलोखौ गोख्रोंथि खालामनो थाखाय खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बेनि गेजेरावनो 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएल दोलोनि गोख्रोंथि बांनाय आरो 14 नं चिरां दुवार बियाबाव बीपीएफ दोलोनि जामख'लांनाय जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा जाय सानाव बीपीएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलो जगदान जाफैदों इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों बै सानखालि बिथाङा फोरमायदोंमोन बिटिआरआव रोजा रोजा बीपीएफ दोलोनि सोद्रोमाफोरा बीपीएफ दोलो नागारनो थांगासिनो दं आरो बीपीएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैगोनखौ रोखा फोरमायथिदोंमोन आरो बे फोरमायनाय बायदिनो फिन आरोबाव 14 नं चिरां दुवार बियाबाव बीपीएफ दोलोनि गोबां सोद्रोमा थामहिनबा 30निबो बांसिन बीपीएफनि सोद्रोमाफोरा बीपीएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीपीएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बीपीएफ दोलोखौ 30 बोसोरनि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव देरहानानै सरकार दानायनि सिमां नुबाय थादों बे सिमां नुबाय थानायनि गेजेरावनो बीपीएफ दोलोनि दाब दाब ओनसोलाव बीपीएफ दोलोनि सोद्रोमाफ्रा दाब दाब ओनसोलाव बीपीएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों लोगोसे उदालगुरि बाक्सा चिरां आरो क'क्राझार मोनफ्रोमबो जिल्लायाव बे समाव बीपीएफ दोलो नागारनायनि खौराङा जोंनियाव सफैगासिनो दं थिग बेबायदिनो खाम्फा बरगयारी बिथाङा जेब्लानिफ्राय बीपीएफ दोलो नागारदों बै साननिफ्रायनो बीपीएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा लोगोसे गोबां मददगिरि भटार्सफोरा बीपीएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों जेराव नोंथांमोना बे जगदान जानाय हाबाफारियाव खाम्फा बरगयारी बिथांखौ रोखा नुना मोननाय जादों आरो बे खाम्फा बरगयारी बिथांनि नुजाथिनायावनो बीपीएफ दोलोनि सा 30निबो बांसिन सोद्रोमाफोरा बीपीएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुना मोननाय जादों।